खोथाया जाबाय जे दिनै एकर्डा 4 बोसोर जानोसै आरो सरकारा 3 बोसोर जाफैबाय माखासे कोविड परिबेश थांबाय किन्तु बाथ्राया जाहैबाय जे एकर्ड इमप्लिमेन्टेशना दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गुबै मोनसे हाबाफारि आरो एबसुआ जिहेतु प्रेसार ग्रुप एबसुआ जिहेतु माहारियारि गौथुम आरो बे एकर्डआव एबसु हिसाबै एनडिबि हिसाबै जोङो ज'है सिगनेटरि अर्गेनाइजेसन दा एबसुआ राजनीतिक हान्जा नङा एबसुआ सरकार नङा जोङो पावार पलिटिक्सआव गैया एबसु नाय बे आफादा 93 एकर्डनि उनाव सानसुमादाखौ मासियाव फज'दोंमोन एकर्ड इमप्लिमेन्टेसन सार्टआव सरकार सालायनायनि उनाव मा मावदों मावाखै बे बिथांमोननि सरकारनि बाथ्रा 2003-2005 आव हाग्रामा महिलारि टीम बिथांमोनखौ बिटिसि सुक्तिनि दफा मावफुंनायनि थाखाय एबसु थुनलाइ आफाद बर' हारि बा एक्सबिएलटि ज' लोगो नांनानै मासियाव फज'दों सरकार सालायनायनि उनाव मावनो हादों ना हायाखै बे बिथांमोननि बाथ्रा एबसुआ सरकार सालायाखै एबसुआ पावाराव जिरायाखै जों पार्टी नङामोन 2020 शान्ति सुक्तिनि उनाव एनडिबि एबसुनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल हान्जायाव थांनानै दिनै बिथांमोना सरकार सालायगासिनो सरकाराव थानानै काउन्सिल स्टेट आरो सेन्टार ट्राइपार्टाइट जि मेकानिजम दङ एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ सरकार टु सरकार गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बा जोंनि इन्स्टिट्यूशनफोरखौ फाउन्डेसन ले खालामनांगौ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनांगौ बे सरकार टु सरकार मेटार किन्तु सरकारा नांगौ टाइमाव भारत सरकार आसाम सरकार बेखौ मावदोंना मावाखै बा मावनायनि खामानिया बोरै सोलिदों टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेशननि थाखाय एबसुआ नारसिनदों प्रेसार होदों आरो टाइमाव मावफुङाबा आन्दलन खालायगोन होननानै जोङो वार्निंबो होदों दा बेखायनो सरकारा माने जि परिबेशाव थाया मानो सरकार टु सरकार बिथांमोना सावरायनानै मावनांगौ आरो एबसुआ गावनि स्टेन्डआव दङ एबसुआ सरकार सालायाखै एबसुआ राजखान्थि हान्जाबो सालायाखै दायित्वआ बेनोमोन हाग्रामाखौ खनसे मासियाव फज'नांगौ प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ मासियाव फज'नांगौ सानसुमा खुंगुर बसुमतारीखौ मासियाव फज'नांगौ जोंनि मासियाव फज'नाय खामानिया जोब्बाय आरो दा मावफुंनायनि बेलायाव बा बेसेबां मावफुंखो बिनि बेलायाव सरकार टु सरकार बिथांनि मेटार किन्तु जेसेबां मावफुंजाबाय एबसुनि प्रेसारनि गेजेरजोंनो मावफुंजाबाय आरो जिखिनि आद्रा मावफुंनांगौ दङ एबसुआ बेयाव प्रेसार होलांगोन सावरायगोन आरो टाइम बाउन्ड जायाबा गणतान्त्रिक पन्था लागोन बे बाथ्राया स्पष्ट सननि गेजेराव दिनै 20 तारिख आरो 10 दिन दंबावो 6.3 नि 10टा कलेजा बिटिआर काउन्सिला बिनि डिक्लेरेशनखौ खालामनांगौ आरो बाकी एलपि एमइ हाई स्कुल हाई सेकेन्डारि बेयो सिमाल्टेनियासलि कन्टिनिउ जानांगौ होननानै जों खावलायो गोजोन्थों दानाय समष्टि बारायनायनि जि मोनसे एमेन्डमेन्ट 60टा समष्टि दानो हायो 46 आरो 60 बेयो कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जानायनि गेजेरजों पार्लियामेन्टआव पास जायोब्ला बे आबुं जागोन गामिया हाबसनबाय थागोन जिखिनि मेक्सिमाम लेभेलसिम जों गामि सोनांगौ बे गामिया सोखांनाय लोगो लोगो डिलिमिटेसन जागोन किन्तु 60टा समष्टि दानांगौनि थाखाय संबिधानिक जि प्रक्रिया दङ बेखौ मावग्रोनांगौ 60टा समष्टि बानायनाय आरो गामि सोसननायजों माने डाइरेक्ट रिलेसन गैया बाथ्राया जाहैबाय जे गामिया सोसनजोब जायोबा 60टा समष्टि दानायाव मदद जागोन किन्तु समष्टि दानो हायो बे एमेन्डमेन्टआ सिगां फैग्रोनांगौ बिनि उनाव गामिया कन्टिनिउआसलि सोलांबाय थागोन आरो सोनाया आबुं जायोबा डिलिमिटेसना एट एनि मोमेन्ट जों खालामनो हायो।